Court guard बायदि नहीं yes बेलाय डिप्टी स्पीकर ऑफ मेघालय बहुत बढ़िया जगह है बहुत ब्यूटीफुल पिकनिक स्पॉट है One of the best place. बेबो मेघालयनि जोंनि ए बेबो बर' मेघालयनि बर' yes well जायगा गाहायाव थांनि नैबे दलांजोंहाय खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ आङो जागायदों नैबे चापागुरिनि हिमालय हटेलनि साखाथि बिनि गोजौथ' नङा बे ओभारब्रिजनिफ्राय दा दिनैनि हाबाफारिया जाहैबाय जोंहा मेघालयानिफ्राय माखासे आलासिफोर दङ लाइक डिप्टी स्पीकार आरो बायदि गुबुन माने माबानि पजिशननि मानसिफोर मोनाबिलियाव पिकनिक जाफैनो होननायखाय बिथांमोनखौ लानानै थांगोन जों आदा अफ्रि दङ नै बा ओरै लोगो सासे दं ओमफ्राय बिसोरो ग्रोब सफैबाय नै मेघालयनिफ्राय विथ एस्कर्ट गार्ड बायदि नै येस बेलाय डिप्टी स्पीकार अफ मेघालय दे नै बेलाय येस बे माबाखौ लाबोदो दे माखौ दा बिसिनि गारि गासै नैबेनिफ्रायनो स्पीकार सारनिफ्राय लानानै ओरै एस्कर्ट गासैबो ओरै जेसेबां दं बिसोर गासैबो ओरैहाय बियो थांजोबगोन मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय बेलाय गोबां गारिफोर बिसोर गासै बैसिम नै येस स' बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों मोनाबिलि पिकनिक स्पटआव जोंनि बिटिसिआव दा बेनिखायनो जोंनि बिटिसिनि टुरिजमा गोबां डेभेलप जाबावनांगौ बेबायदिनो फैयो नै दा जों बिथांमोनखौ लानानै थांसिगोन आरो एस्कर्टना सिगाङाव जोंनि आइटेमजोंहाय होमब्ला जों सिबाय बेनिफ्राय काजलगाव मोनबाय लोगोफोर काजलगावनिफ्राय सिदा साहासिमायसै जों बेंटल थुक्राझार सान्तिपुर देबादाङिनिफ्राय थ्रुट होबाय आसलखौसो सालायखादों दिनै आसला सालायखादों नै माने एस्कर्टनि सिगां सालायनांगौ नालाय बेनिखायनो आदा अफ्रिया मा नै दिदि दादा होनजोब्बाय उनावहाय ओमफ्राय माथो गोजौ सिगाङावबा मा जाखो होमब्ला सिब्बाय काजलगावनिफ्राय सा मोखां एबारसो थांसिगोन दा भुटान बर्डाराव बिदिनो मेघालयनि मालाय आलासिफोर फैयो समाव बेरायनो ओमफ्राय बिनिखाय जोंनि बिटिसिनि टुरिजम डिपार्टमेन्टआ डेभेलप जाथारनांगौ गोबां सुबिदाफोर नांगौ स्पेसियेलि जोंनि बिटिसिआथ' भुटान बर्डारिं जायगा दा बेनिखाय हाजो दं दै दं बेनिखाय माने गोबां थाखा फैसा गारनानैहायब्लाबो माने बिटिसिआ डेभेलप खालामनांगौ टुरिजमखौ लोगोफोर जोङो फैयै देवस्रि होननाय जायगा मोनफैबाय दाउस्रिबो होनो बेखौ देवस्रि दा जोङो एसे उनावनो मोनसिगोन जाय लामाजों जों एन्ट्रि लागोन मोनाबिलि पिकनिक स्पटआव हाबनो थाखाय बेखौ बुङो देबादाङि दा देबादाङि मोननो थाखाय जोङो बारा गोबाव गैले आदा अफ्रि नै उनावहाय बिराद थाम खारन जों गोजाननि गिदिर आलासि फैदों नालाय आलासि माने उफाय गैया जोंनियाथ' आरो माबाफ्राथ' देरसिन दंबावा गावनि खामानिया नङा होमबा नंगौ डिप्टी स्पीकार रेसपेक्टेड आरो बेबो गुबुन स्टेटनि आसामनि नङा गुबुन स्टेट आरो बेफोरबायदियाबो जोंफोरखौ एसे अनसायदों बा फन हरो माने बिराद खुसि हेपि बेबायदि आरो दा बिदिनो थांगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय नायलांबावदो जोङो दिनैहाय बिथांमोनखौ माबायदिहाय फुजिहरनो हायो नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटि एबा ज' जानानैहाय दा देवस्रिनि साहा बियो भुटान रड थांबाय थायोब्लानो मोनहैबाय गेलेफुजोंनो हाबबाय भुटान एसे गोरोंसिनाखौ साहाब होबाय दिनैहाय गारिखौ गाहाबदों फाथान मोनखासै एस्कर्ट गाहाब बोखाबाय नैबे आइटेनाखौहाय उफाय गैया एसे खाथियाव फैलानै एं फैयो गाबखाव होलाबायोना उफाय गैया बिदि जायो आरो होमब्ला जों लोगोफोर जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव हाबग्रा एन्ट्रिखौ मोनसिगोन नैबे देबादाङि दादगारिखौ मोननायनि सिगां नैबे जायगाखौ मोनो बेखौ बुङो जाहैबाय देबादाङिनिफ्राय जोङो थांनांगौ जाहैबाय राइट टार्न बेयाव सारियालि जायो राइट टार्न माने जोङो सानजा मोखां हाबनांगौ दे जों मोनसिगोन नै देबादाङि मोनसे बहाय बाजार दङ देबादाङि होननाय ओरै फैग्राफ्रा बा ओरैनि मानसिफ्रा मिथिखायो बेखौहाय स' नैबे जाहैबाय देबादाङिनिफ्राय जों लासिगोन राइट टार्न जोंनि इन्डिकेटाराबो राइट टार्न होबाय नै खमलाफोर लागोन नामा बावहाय खमलाफोर लागोन नामा
नै गिदिंबाय होदो हाबबाय दे गारि फैयै आमबारि होननाय जायगायाव नै बेवहाय जोङो राइट टार्न लाबावनांगोन नै बेवहाय गेट नुखागोन नै बेवहाय बेवबो हाद्रिनदां लामा एसे मोनाबिलि पिकनिक स्पट बासै मायै गारिफोर दङ नै दुलारायनो नुआबो हननै बाय माखासे दलांफोर यस बेफोर जाहैबाय दै स्राय दैया रानखाया बेवहाय सिन्था गैया नै बेखौ बारनानै थांनोसै ओरै सन्थ्रा फानग्राफोर दं नै सिन्था गैया ओरै बास ओरै दलां बे दलांखौ जों बारबावगोन ओमफ्राय गोजौआवसो लांगोन आरो स्पिडखौ बावहाय दोना जों दोना गाहायाव गुबुन स्टेटनि नट बिटिसि मान सनमान दङ ना यस मान सनमान दं रेसपेक्ट अनर रेसपेक्टेड गोजा गासिबो ओमफ्राय जों आथिं हाबनानै गोजौआव गाखोसिगोन आरो एबार बैजोंसो थो सिदा होदो माबायदि जायगा रेडिखा दा नैबो ओंखारहोदो इसोरखौ बावैनो दा लाखिग्रोनायसोल' ओमफ्राय दा लाबोना जिरायहैदो जायगायाव औ फैदो फैगासिनो दं बिदिनो बिथांमोना गोबां जाबाय ओमफ्राय दा जाखांनानै जायगाखौ एसे नायगिदिंनानै फट' लानो नागिरदों आरो नैबे जाहैबाय नै सारा डेपुटि स्पिकार सारा अफ मेघालया नैबे सारा दा जोङो जायगा गाहायाव थांनि नैबे दलांजोंहाय एसे बाबु जों थाबायफ्लायबाय गाहायाव बेलासि जाबाय दा गोजाननिफ्राय फैना नालाय सारमोना एसे लेटबो जाबोबाय ओमफ्राय नैबे आदायानो एरेन्जमेन्ट खालामग्राया आदा प्रदीप बर' मेघालयनि बर' आरो बे आदाया दे बेलाय नै ओरै माखासे बिसिनि स्टाफ बेलाय येस बेजों फैबाय ओरै थांनानै बैयो फट' लानो नागिरबाय आरो जा बेलासि आराम जाबाय नै थाबायगासिनो दं उनजोंहाय नै बेबो बर' मेघालयनि बर' येस वेलकाम दे नोंसोर भुटानाव थांदों आं थांदोंमोन दिनै थाङाखै बेरायगिदिंदों गाहायाव नै One of the best place. नैबो लानायसै बावहाय आदावसे फट' लानो लुबैनो हालाय नै बिदिनो बेरायगासिनो दं ओरैहाय सारमोना ओरैहाय फुरा नै मेघालयानि गार' हिल्सनि टिक्रिकिलानि टीम ओरैहाय गासै फट' लानानै बेस्थ' ओमफ्राय जों ओरैहाय साइड दानदों एसे फट' लानायावहाय ओमफ्राय आदा प्रदिमाथ' ओरै थाबाय ओमफ्राय बे सारा सिनायथि होदो ब्लक नोंनिया नैबे अलंबार बर' बेथ' बर' जाहैबाय मेघालयनि बर' ओमफ्राय नैबे सारा ब्लक चेयरमेन जेम्स बर सांमा सार कैसा लगा सर जगह कैसा लगा अच्छा लगा अच्छा ठीक है सर बिदि आरो नै
ओमफ्राय नोंलाय माबायदि मोनदों आदा मोजां मोनदों माने जों दा मेघालयफोरा बिराद मोजां मोनदों भुटान बर्डाराव फैनानै एसे मोजां नांदों आरोखि ना स्पट आरो मोनाबिलियाव एसे मोजां नांदों आरोखि मोजां नांदों दा जोंनि नै साहेब दं साहेब ब्लकनि मा होनदों इन्जिनियार आं जाबाय अलंबार बर' आं ब्लकनि टेकनिकेल एसिस्टेन्ट इन्जिनियार औ दिनै फैनानै बिराद खुसि मोनदों आरो ना मोनाबिलिया नाम्बार 1 स्पट आच्छा माने मेघालयनिफ्राय फैनानै जों do come and visit अके बेबायदि थेंक इउ येस दा बेबायदिनो बेबायदि माने ओरैथ' नों आरो समायना थाबावखाबाय दा मानसिफ्रा गोबां दं दाबो ओरै गारि होन मा होन गोजौआवहाय बिराद सोरबा मोसागासिनो दं रंजागासिनो दं सोरबा जागासिनो दं बेलाय होगासिनो दं सोरबोरै स' दिस इज मोनाबिलि पिकनिक स्पट ओमफ्राय बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ नैबे मोनाबिलि जाहां समावहाय आं नोंथांमोननो खेबनानै दिन्थियो दा सारमोनाबो इयावनो दङ ओमफ्राय दा नैबे मोनसे दालाङाव फैबाय नै येस सर कहने का लगी से कैसा लगा है इस जगह में आके बहुत अच्छा लगा है बहुत बढ़िया जगह है बहुत ब्यूटीफुल पिकनिक स्पॉट है हम लोग इधर आके बहुत खुश हुआ है और फिर आगे अगला बार भी आ गया हम लोग सर आप सब दोस्त लोग को लेके आएगा फिर ओके फर्स्ट टाइम है हम लोग इस तरफ में इस जगह में लेकिन फर्स्ट टाइम आने के बाद बहुत अच्छा लगा है और फिर आ गया आने का फिर यह है अच्छा है हम लोग का अके थेंक इउ सर दा नैबो होबावबाय नै थाबायलांनाया लाइन थाबायगिदिंगासिनो दं जायगाखौहाय नायगिदिंगासिनो दं दालाङा देमलु जालायखादों नै कमिटिनिबो उन माने गाइड खालामनांगौ नालाय कमिटिनि बिथांमोनाबो औ बेलाय येस हाउ आर इउ फिलिं very nice place वेलकाम ब्रादार thank you so yes view point is very nice this is very near to Bhutan yes that is yeah ओरै फट' लानाय मानाय जागासिनो दं नै सारमोना सारा ओरै होबोबाय नै दा सिङाव हाबबोबाय दे इफाले उलाय जाब अके ओरै दै स्राय बोहैयो नालाय बेलाय सारा नायगिदिंगासिनो दं नै येस फ्रेश वाटार दा मोनालायबाय सारमोना बिराद मोजाङै थाबाय नालाय दा जानायनि सम नै सारमोना जाबाय आरो माखासे थानाय जाबाय माखासेफ्राथ' दहायनो जादों ओमफ्राय दा बिसोरो लास्ट जाहैबाय आरो कहने का कैसा है कैसा अच्छा थैंक यू ओइ अलंबार नै ओरैसो जादों माथो गोथाव दा एकदम दे जादो दे